गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय बा खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। दा दिनैनि बा बे थांखियानो मा होनना बुंदोंमोन, माने मुलुगनां आइजो सानखौ 8 मार्चआव जोङो मानो जोङो फालिनाय जायो आरो बे फालिनायनि ओंथिखौ दहाय बेखेवगिरि बिथां टुटुरानि मोसाहारिया जोंनो मोजाङै बेखेवनानै होलांबाय। ओमफ्राय मुलुगनां आइजो सान होनना बुङोब्ला जों बेयाव जोंनि मोनथाय बा हौवा बा हिन्जाव जेबो फारागथि लाखियालासिनो जोंनि गेजेराव समान मोनथायनि गेजेरजों जोङो दावगानो हानाय मोनथायखौ जोङो लानायनि थाखाय जोङो बेखौ मुलुगनां आइजो सान 8 मार्चखौ जोङो फालिनाय जायो। बेखायनो बेखौ बिथाङा दहायनो रोखायै बुंनानै होलांखाबाय। बेखायनो आं दा दिनै जों जुदि मुलुगाव जुदि आइजोआ गावनि जुदि जोङो मोनथायखौ जोङो बिदोंबा बा मोनथायखौ जोङो समान इकुवेल महरै जोङो जुदि नांगौबाथाय अब्ला जों आइजोआ माबायदि जानांगोन बा बिमा माहारिया जोङो माबायदि जानांगोन आरो बिमा माहारिनि बिबाना माबायदि जानांगोन, अब्ला जोङो आइजो जानाया एसेबां गोरलै जोंनि थाखाय एसेबां माने गोरलै नङा। आइजोनि बिबाना गोबां बिबान थायो। गंसे न'खरखौ सालायनायाव गोबां दायित्व बा बिबान जों बेफोरबायदि थायो आरो बेखायनो गंसे न'खरखौ जोङो जेरैबायदि सालायो गावनि बिबान बा रेसपन्सिबिलिटिजों, बेफोरबायदिनो जों मोनसे समाजखौ बा मोनसे हारिखौ जोङो जुदि दावगाहोलांनांगौब्ला बेयाव जोङो हौवाफोरजों लोगोसे जोङो मा खालामनांगोन, आइजो माहारियाबो समान जोङो दावगाफानो जोङो हानांगोन। आरो बे समान दावगाफानायखौ जोङो लुगैयोब्ला जों नाजायोब्ला जों आइजो माहारिया माबायदि जानांगोन बा माबायदि गोख्रों जोङो गोसो लानानै जोङो माबायदि जोङो दावगानांगोन, बेखौ जोङो आइजो माहारिया मा खालामनांगोन, डिसिसन लानांगोन। मोनसे जोङो मा गसंथा होनोब्लाथाय जोंनि गोसोआ जेब्लाबो मा जानांगोन, गोख्रों जानांगोन। जों जेब्लाबो गोसोआव गिनायखौ मा खालामनांगोन, गारनांगोन। जोंनि गोसोनिफ्राय जेब्लाबो जानांगोन, आं बे खामानिखौ मावनो हागोन। बा गुबुनफोरा जुदि बेफोरबायदि खामानिखौ जुदि मावनो हादोंबा बा गुबुन आइजोआ जुदि एसेबां गेदेर गेदेर खामानि मावनो हादोंबा बा जों बर' आइजोआ जों मानो हाया, आरोबा हौवाफ्रा जुदि खामानि मावनो हादोंबा जों आइजो माहारिया मानो हाया, बिदि मोनसे जोङो चेलेन्ज बा जों बिदि मोनसे थांखिखौ जोङो मा खालामनांगोन, लानांगोन। आला लानानै जोङो गावनि दावगानायनि फारसे जोङो आगानखौ जोङो सुरलांनांगोन आरो बेखायनो आइजो माहारिनि सबसे बिबाना थायो मा, गावनि न'खरखौ दानाय, गावनि समाजखौ दानाय, गावनि गथ' गथायखौ दानाय। मानो होनबा जों आइजो माहारिया बांसिन जोङो गथ'फोरजों गावनि गथ'फोरजों जों न'आव जोङो बांसिन जोङो थायो आरो गावनि गथ' गथायखौ जोङो बांसिन जोङो आबोर खालामनायखौ जों आइजो माहारिखौनो जों नुयो। बेखायनो आइजो माहारिया गोख्रों जायोबासो जों मा खालामनो हागोन, गावनि गथ' गथायखौ जोङो सोलोंथाइ होनो हागोन, जोङो समाजाव सासे मोजां मानसि जोङो खालामनो हागोन। अब्ला जोङो सासे गथ'खौ जुदि मोजां खालामनो गोनांब्ला बा सासे फरायसाखौ जुदि जोङो मोजां खालामनो गोनांब्ला अब्ला जोङो जोंनि साननाय हनाया जोबोद गुवार जानांगोन, जोबोद गोथौ जानांगोन। जोङो रेजें गोसो लानानै जोङो हान्थियोबा, लामाखौ हान्थियोबा जोङो जानाय नङा। बेखायनो आं दायो बांसिन फरायसानि गासै गार्जेनफोरानो बेयाव नुजाथि फैनायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबाथाय जोंनि मेक्सिमाम मा जायो, बर' फरायसानि बिमा बिफाफोरा मा खालामो, माने बिदि मिटिं लेङोबा मा लेङोबाथाय जोङो मा बारा फैनायखौ जोङो नुनो मोना। नाथाय आं बे सिखोना बर' गोजौ फरायसालियाव दिनै फरायसाजों लोगोसे माखासे गार्जेनफोरा फैनानै नुजाथि फैनायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जों सासे गथ'खौ सासे मोजां मानसि जों जुदि खालामनोब्लाथाय बेयाव बांसिन बिबाना थायो जोंनि बिमा बिफा, जों गार्जेन। मानो होनबा जों गाव हारसिङै जोङो मा खालामनो हाया, जोङो दावगानो हाया। बेखायनो जोंनि फार्स्ट गुरु टिचार होनना बुङोब्लाथाय जोंनि जोनोमगिरि बिमा बिफा। ओमफ्राय नेक्स्ट जोङो सेकेन्ड जोङो गुरु होनना बुङोब्लाथाय जोंनि फरायसालिनि जोङो फोरोंगिरि। बेखायनो जों जोनोम जानाय लोगो लोगोनो जोङो सोरनि आखाइखौ जोङो मोनो, जों सोरखौ मोनग्रोयो, जों जोनोम जानाय लोगो लोगोनो जोङो बिमाखौ जोङो मोनग्रोयो। जों बिमानि जोङो उदैनिफ्राय जोङो 9 दान जोङो थानानै जों मा जायो, जों संसाराव जों जोनोम जायो। अब्ला जोनोम जानाय लोगो लोगोनो जों जेब्ला जों लासै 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 जोङो जेब्ला देरबोयो, अब्ला देरबोनानै मोजां गाज्रिखौ जोंखौ सोर गियान होग्रोयो, जोंनि बिमाया। जोंनि गुरुआ सोर जायो, फार्स्ट गुरुआ जोंनि बिमा बिफा। बेखायनो जों सासे गथ'खौ बा सासे फरायसाखौ मोजां मानसि दानोबाथाय जों मा जानांगोन, जोंनि बिमा बिफाया जोबोद मा जानांगोन, हाबाफारि थायो बेयाव।
आरो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन